दिहुननो थाखाय आखायाव लादों बेयावनो आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय जोंनि नैबे भलिबल बोलुर बादायलायनाय बेखौ होनायनि मेन हाबाफारि लानाया उद्देश्यआ बेनो जाहैबाय दा आथिखालाव जोंनि बर'फ्रा जाहाथे खेलायाव मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे दावगालांनो हायो खेला बिथिङाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जौगालांनो हायो आरो बुहुमाव बर'फ्राबो जाहाथे गोजौसिन जायगा मोनो बे थांखिजों मिजिं थिनानै जों माखासे बोलुर मोजां मोजां गेलेग्रा बिथांमोन टीमखौ लिंहरनाय जादों जाहाथे बे बिथांमोननि गेलेनायखौ नायनानै जोंनि नैबे गामि ओनसोल सिंथाराव थानाय जोहोलाव लाइमोनफ्राबो जाहाथे खेलायाव दावगालाङो बेखौ साननानैनो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों दिनै बे खेलायावहाय नुजाफैदों जोंहा आलांगि क'क्राझार एफसि लोगोसे जारागुरि नियारेस्ट बेंगल बर्डारनि आरो जों नैबे एफसि लोगोसे आरोबाव अमृतपुर एफसि मोनब्रै टीमनि गेजेराव दिनैनि बे गेलेनाय हाबाफारिया मोनब्रैनि गेजेरावनो जाफुंसारगोन बेखिनियावनो दिनै जोङो मोनब्रैजोंनो फाइनाल गेमखौबो गेलेहोनाय नंगौ जोङो बावैसो दाखालि ISL जानानै थांदों फुटबल बिथिङावबो जोङो नायनानै थाङोब्ला नुनो मोनो हलिचरन जोंनि बर'नि नायल' जाल' गेलेगिरि बिथाङा दाखालिबो बावैसो मोनसे ISL आव चेम्पियनशिप मेडेलखौ लानानै फैनो हाबाय बे बिथिंजों जों बेखौनो मेसेज होनो सानो जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खना खनला थानाय टाउन सहर गामि ओनसोलाव थानाय जोहोलाव लाइमोनफ्राबो बिथांमोनखौ नोजोर बोनानै गाव गावनि गेलेनायजों जिबनखौ दालांनानै लानो हायो बे मिजिंखौ जाहाथे लायो जोंनि लाइमोनफ्राबो फरायनायजों लोगोसे गेलेनायाव जाहाथे गाव गावखौहाय जौगालांहोनो हायो बे बिथिंखौ लानानैनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै जों बिसेसकरि बे खेलाखौ होनाय जादों चल भाई चल बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।